खुलुमबाय। बिएन बड' निउसआव बयखौबो बरायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। थांनाय मैया क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव बर' हांखोजों लिरैनि थाखाय गेटनि साइनबर्डखौ बोख्लायदों होनना मिथिनो मोननाय जादों। इंराजि आरो असमिया हांखोजोंल'सो लिरदोंमोन होनना मिथिनो मोनदों। क'क्राझार एबसुआ बेबादि बर' हांखोजों लिरैनि थाखायनो बोख्लायदों होनना मिथिनो मोननाय जादों। गोबां बिबांनि गान्जा हमनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटीनि खानाफारायाव नागालेण्डनिफ्राय लानानै फैनाय गंसे ट्राकनिफ्राय गासै 320 केजि गान्जा हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दानि बाजाराव बेनि बेसेना 2 कौटि रांनि जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे फालांगियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बुहुमनि मुंदांखा मेलाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। तिवा हारिनि अनलायनाय नेरसोन जूनबिल फेस्टिभेलआ जागायजेनबाय। बे मेलायाव रांनि गोनांथि गैया। अदेबानि मुवा बेसाद बायनो थाखाय मुवा बेसाद होनानै सोलाय सोल' खालामनो हागोन। आरो बे मेलाया बुहुमनि गेजेरावनो मुंदांखा मेला जानानै दङ। क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों शिफ्ट खालामनो नागिरनायनि सायाव हेंथा खालामनानै बनसु आफादआ क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। लोगोसे बनसु आफादआ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइबो गथायदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। आर.एन.बि. सिभिल सरकारि देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव बोस्लायनो नागिरनायनि सायाव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मानगोनां गर्जन मोसाहारि बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंदों दि रुपनाथ ब्रह्म, उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोख्लायनानै प्रमद बर'आ गावनि मुसुखाखौसो लागायनो हासिगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनियाव बुंथियो। लोगोसे इउपिपिएलनि आबुं मुङा उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि प्रमद बर'आ माथो पिइउल पास होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो होननानै मिथिनो मोननाय जादों।